কৃষকসকলৰ বাবে এই মুহূৰ্তত লৈ আহিছো ডাঙৰ খবৰ আপোনাৰো খেতি পথাৰ অনিষ্ট হৈছে নেকি পতান হৈছে নেকি অথবা আপোনাৰ খেতি পথাৰত পোক ওলাইছে নেকি যদি আপোনাৰ পোক পতংগ ওলাইছে তেন্তে আপুনি খেতিৰ ক্ষতিপূৰণ আপুনি লাভ কৰিব ধন লাভ কৰিব তাৰ বাবে আপুনি আবেদন কৰিব লাগিব কৃষকসকলৰ বাবে ভাল খবৰ ডাঙৰ খবৰ আহি পৰিছে আৰু যিসকলে আবেদন কৰিছিল তেওঁলোকে কিন্তু সকলোৱে ক্ষতিপূৰণ লাভ কৰিব আপোনাৰ নষ্ট হোৱা খেতিৰ Hello everyone good evening to all welcome back again लोगोफोर फिन खेबसे आङो एसे रेडि जालायबाय फोथारावहाय थांनो तो क्लाइमेटआ दिनै बारा मोजां नङा थेवबो आङो एसे बेरायनानै फैनोसै आरोना तो दिनैहाय आङो मोनसे इन्टारेस्टिं बुस्थु लादों नैबे तो बेयो मा जागोन मिथिबायना तो मोनथियोबा नोंथांमोना एसे खिथाहरग्रोदो आंनो बेयो जाहैबाय आङो माने लोंफेराखै आरो बेबायदि मोनलोंफेराखै आरोना तो बेनो जाहैगोन आमलाइनि बिदै बोसोरसे जानाय दे बियो फुरा बोसोरसे जानाय बिराद खारा जागोन बायदि मोनदों आं एसे लोंनायनि एसे टेस्ट खालामनायनोसै लोगोफोर एकदम माने जौ मोनामखायो ओरैबायदि गोसा हानांला मोनामजोब्बाय बोरैबा मोनामो आरोना बोसोरसे जानाय एकदम सेवनानै थानाय ओमफ्राय फेयो बेखौ बारा लोंबा तो मोजां नङा आरोना तो एसे खम लोंनांगौ लोगोफोर आङो एसे फोथाराव मोनफैलायबाय आं एसे माइ हानानै गालांनि आरोना दाखालिनि एसे दंबावोमोन दिनै आरो मोनबाबो मोनाबाबो आं दोनला तो बोथोरा क्लाइमेटआ एसे उल्था फाल्था जाबाय थादों तो वेदारा दिनै एसे मोजाङै थगायबाय अखाया हायाबो बेबायदिनो ओरैनो थालाबाय थाबा मा जाबावनो ना तो एसे हानोसै आरो माइया एसे मोनफ्रेमनाय बायदि जाजोब्बाय बे साननैयावनो तो दोनजानाय नङा एबारावहाय बिराद गुग्ला दङ आरो पटान गोजा माइयाहाय फ्राय तो मोनफैबाय आङो नै खासि सासि लाना फैखाबाय एसे हानोसै आरोना लोगोफोर आमलाइ बिदै एसे लोंबाय जिबनाव लोंफेराखैमोन आरोना दिनै एसे मोनलोंफेरबाय फार्स्ट टाइम खर'खौ एसे रिम रिम मोनदों माने फिथाइनिबो एलकहल जायोना फिथाइयाबो ना तो फिथाइ सामथाइनिफ्रायनो वाइनफोरखौहाय बानायनाय जायो नाथाय खालि बेहाय एमावल'सो गैया आरोना एमाव होयोब्लाथ' आरो एमाव माने बाखार ना तो एमावखौ होयोब्ला पुरा फेगोन आरो लोखोना बिलाइ बायदिसिना थायोना बेहाय खान्थाल बिलाइ तो बेखौ होयोबाथ' आरो खुग्लुबलायनायसो जागोन आरोना तो गेस्ट्रिकनि थाखाय मोजां आङो बिनि थाखायनो एसे लोंबाय अभार गेस माने एसे फेनाय मोनदों आरो तो जेन हक लोगोफोर आङो आपडेट्स मोननैसो होलांगोन तो नोंथांमोनाहाय भिडिअखौ नायलांबाय थायोब्लानो जाबाय आङो एसे फोथारावहाय माइखौ हानानै लानि तो बेनि उनावहाय आङो आपडेट्सखौहाय लासैनो होलांगासिनो आरोना लोगोफोर तो नायलांबाय थानो हागोन जायफोरा मोजां मोनो गोसो गैयैफ्रा नायाब्लाबो जागोन आरोना बिदिब्ला आङो जायगाखौ मोनफैबाय माइया फ्राय मोनबायानो नै हानांसिगोन आरो दोनजाला आरोना तो लोगोफोर आं एसे माइखौ हानानै लाग्रोदिनि आरोना बेबायदि माइखौ आरो बोरै दोनबावनो ना तो मोनजोब्बायानो फ्राय आरो हानोल'सो बाखिसै तो बेखिनिखौ पुरा हाजोबनांगौ बेहाय 1.5 बिगा दङ बे थिया थिया जानानै थानायफ्रा गासिबो पटान गोजा जेबो गैया बेयाव जिर' ना दिनैहाय फोजोबबाय बेखिनिखौ तो बे मोनग्रोदोंमोन आङो हाबाय एकदम आपटु सिगांसिम तो साफा जाजोब्बाय आरोना बिराद पटान माइया माने गुग्ला गोजा जेबोआनो गैया उपाय गैया तो थेवबो ओरैनो हासाबनानै दोनबाय मुथायाव माने जेबोआनो गैया बे आरो मा माइ जानो ना एसे गोथां गोथांबाबो होथारबाय आं दोनजाला बोरैबा जाजोब्बाय माइया एबारावहाय बिग जिर' जासिगोन माने मा खालामबावनो लोगोफोर एसे गरम मोनबाय एकदम एसे फ्रेश जाहैनांसिगोन दा जियानो हक लोगोफोर आङो
आपडेट्सखौ होलांदिनि तो आपडेट्साहाय जाहैबाय जोंहा आङो एसे क्लिप्सखौबो लागायनानै होगोन नैबे माइफोरा माने एबारावहाय गोबांथार पटान जादों आरो नायदो नै माइयालाय बिराद बरिया मोनग्लांजोब्बायमोन नाथाय गुग्ला बिराद गुग्ला दं अयथासार आरोना गुग्लायानो मथा मथि समान समान होननानै बुङोबाबो भुल गैया लोगोफोर एबाराव मा जागोन मोनथिला आरो तो बोथोरानो खालामबायबाना दा आङो आपडेट्स होनो लानाया बेसो जे तो बेबायदि जितुनेखि जोंहा आबादारिफोरनि थाखाय ना तो बेबायदि मोनसे नाम्बार होदों तो टल फ्रि बे नाम्बारावहाय बेबायदि कल खालामनानै नैबे अक्ट'बर मासावहाय तो बेबायदि जोङो इन्सुरेन्स फसल बीमा इन्सुरेन्स तो जोङो जुदि बेखौ बानायनानै लायोब्ला तो मोनगोन आरोना बेबायदि खति जानायफोरखौहाय एबारावथ' ओरैनोबाबो लसखा तो आङो बेखौनो एसे आपडेट हिसाबै लानानै फैनाय जाबाय ধান খেতি কৰাৰ পিছত এতিয়াতো ল'ৰা ছোৱালীক আমি কেনেকৈ পঢ়াম পঢ়াবলৈতো সুবিধা নাই আমাৰ খেতি বাতি একো নাই এতিয়া এই ধানখিনি আমি মাৰি মেলি ল'ৰা ছোৱালীক মেচলৈ পঠিয়াওঁ আমিতো এতিয়া খেতিয়ক মানুহ এতিয়া খেতিটো আমি ধান লগাইছিলোঁ ধানটো আমাৰ পতন হোৱাৰ পিছত আমি কেনেকৈ চলিম ৰাইজে বা এই আমাৰ চৰকাৰে কি সুবিধা দিয়ে ল'ৰা ছোৱালী কেনেকৈ আমি পঢ়াম কেনেকৈ মেচত থ'ম কেনেকৈ কি খাই জীয়াম তাকে এতিয়া কিবা এটা ব্যৱস্থা আমাক আপোনালোকে চৰকাৰে ফালৰ পৰা কিবা এটা সুবিধা দিব বুলি আমাৰ ফালৰ পৰা নিমন্ত্ৰণ জনাইছোঁ लोगोफोर मोनानाय बायदि जाबाय गुबुन मोनसे आपडेट्सआवहाय थांदिनि दिनैनि गुबुन मोनसे आपडेट्सआ जाहैबाय जोंहा गाबोन सोरांबानो ADRE ग्रेड 4 नि एग्जाम मोननै टाइमाव जागोन ना तो डाबल बेबायदिनो दङ जायफोरा होगोन रेडि जाखादो आरो हरसेल'सै समा ना तो गाबोनहाय बेबायदिनो इन्टारनेट बन्द थागोनखौ मिथिनो मोनदों आवगोलनि बायदिनो आरो बेवहाय जेबो बेबायदि सोलाय सोल' गैया आरोना तो गाबोन सानसेया बेबायदि इन्टारनेटआ बन्द थागोन आरो जोंना खालि थांनानै होनांसिगौल'सो आरो जेबो गैला ना तो बेसेबांथो आरो मबाइल थुबाय थानो ना गाबोन एसे रेस्ट होनोसै आरो मबाइलखौहाय नेटबोथ' गैखालाबालाय आरो मबाइलखौलाय मानोथो नांबावगौ ना तो लोगोफोर आङो बांद्राय गोलाव बेबायदि आपडेट्स दिनैहाय लाबोनो सानासै आङो दा एसे फोथाराव फैनानै दिनैहाय मेंबाय आरो माइया बेबायदि जाबाय आरोना तो फ्राय मोनजोब्बायानोखा आरो हानोसै आं दिनैनिफ्राय स्टार्ट जाबाय मुथाथामसो हाबाय आरोना नैबेयाव दहाय फार्स्टआव हानाया एसे दस्रा जायगायावमोन आरो दा एसे नैबेयाव हाफैलायबाय आरो लोगोफोर आङो बांद्राय गोलाव खालामला माइया फ्राय मोननाय बायदियानो जाजोब्बाय बिदिब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबगोन गोजोनथोंसै आङो बेवहाय एसे हाबावनि तो मोनजोब्बाय माइया बेखौ एसे हानानै गालांनि आरोना तो बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन